खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय थाबाय जोङो दिनहियो थास' खाहैनो नागिरदों थास' बिबार मोनगोन ना मोना नायनोसै आङो मियायै नायना दिनदोंमोन बारब्रै बारबा नुदोंमोन दा दंना गैला मिथिला दा थांना नायबासो मिथिसिगोन नै लोगोसे आंनि फिसाजोआबो दंफायो आरोना आंदों बिबैयाहा गुलापि साथा लाबोना होदों बिराद माने रंजानानै दं आरो सब बुस्थुखौनो माने पिंक पिंक मोजां मोनो आरोना आंनि फिसाजोआ नै ड्रेसआबो पिंक हाफपेन्टआबो गस्लायाबो पिंक हाफपेन्टआबो पिंक बे सेन्देलाल' नङा आरोना बेलेग कालार ओमफ्राय नै आङो खिरखा लाखाबाय थास' बिबारखौ खानो थाखाय सान्दुंआथ' बिराद गोसा आरोना ओमफ्राय मोनगोन ना मोना नायनोसै आरोना ओमफ्राय लोगोसे नै किमसिबो लाबावदोंसो आङो किमसिदोसो हागोन आरोना थास' बिबारखौहाय ओरै केटेक खालायनानै थुदो बिदिब्ला आंदों नोंथांमोना स्किप खालामालासेनो लास्टसिम आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय नै फिसाजोआ बारे बारे लिंगासिनो आंखौ थुदो थुदोनानै थुदो बिदिब्ला द' माबायसा खारलांदो इयो मामि इयावसो दं इयाव फै इयाव आङो थास' बिबारखौ नुदोंमोन आरोना नै जि आराम बेसे दं आं नोंथांमोननो दिन्थिनोसै थास' बिबारा नै बारथाम दोङो नै बारसे बारनै बारथाम दंबावो इखौ आङो हानोसै आरोना केमेरा हमनो मा डिस्टार्ब रावबो हमग्रा गैया नालाय नै बे खिमसिदोंहा आङो दायो हानोसै आरो ओरैहाय बारथाम मोनबाय एखेलगेनो बारथाम दंखायोमोन आरोना ओमफ्राय नै इयाव बारसे दं जि आरामथार दंखाथारखायो आरो बारसे नै आव गोलैबायसो हायाव इनि मोनफ्लेबाय नै मोनफ्लेबाय बारब्रै मोनबाय सान्दुं नै नायनाला सान्दुंखौ जि सान्दुंखा नै ओमफ्राय लोगोसे दं नै उनथिं फिसाजो दं जि गथर हाखर दं एकदम जानजायसिमानि गोलैलांदोंमोन आरो आं दायोना नाङा इनि आयु नै इयाव बारसे दं थास' बिबारा इयावहाय बारसे दं नै इखौबो खानोसै इखौबो खाबाय आरो नै हेलांसिफोरा जि दंखायो आरो नै बेफोर गासिबो हेलांसि गोजा नै थास' खानो फैनाया ओमफ्राय हेलांसिसो नै हेलांसिनि बारि गोजा नै बेफोर सब हेलांसिनि नायनो हागोन ओमफ्राय गेजेरावहा पुरा थास' बारि थास' नै बिबारा नै इयावबो दं नै नायनो हागोन जिबौसो दं ना मासो दं मिथिला जायखिजाया खिमसिदों हास'बाय आयौ नै नैयावबो दं बारसे नै नायनो हागोन नोंथांमोना बेखौ आखाइजोंनो फस'बाय आङो नै सान्दुं गोसा अयथासार सान्दुं गोसायावसो भिडिअ खालामनो मोन्दों मालायफोरा मालाय बेलासेसो नागिरो आरोना थास' बिबारखौहाय आंहा आरो सान्दुं गोसायावनो खिरखा लानानै थांगासिनो नागिरनो थाखाय थास' बिबार हाग्राफोरा थास'दोंनो थनथ्र'जोबलायलायदो नै माबायानो बिलाइफोरानो बाद्रि लेवाखौ नायनोबा बाद्रि लेवाया अयथासार मानलाबायनानै दं आरोना नै नायनो हागोन बाद्रि लेवाफोरा ओरैबायसा मानलाना दं नै दंफाङा बेनि बाब जाख'हायै बाद्रि लेवा दं बाद्रि लेवा मा होनबावनो नै एकदमबारे मानलाजोबना दं आरो नै नायनो हागोन जि आराम मानलानानै दंजोबो सेस हेलांसिमोन नै थैजोब्बाय अखा माने दै मोननानै आरो उनाव जाफाफिनगोन आरो बेफोरो माने सब बाद्रि लेवा गोजा नै नायनो हागोन नै बिफाङा इनि मानलाजोबना दं नै सेस आङो जि नुदोंमोन थास' बिबारखौहाय बेलासे दा सान्दुं गोसाखायसो नुवासै ना मासो नुवासै मिथिला बारा मोनबोआसै आरो आङो ना न'आव मोनहैबा खिथिसिगोन आं बेसे मोनदों ओमफ्राय आंना थास' बिबारा गैया लोगोफोर थास' बिबारानो थास' आथिङासो एकदम जाख'हायै दं बारा मोनबोआसै आं नै जाहा बिमाया बेग हेबगासिनो दं बिथिंहाय सासे हिन्जावा अर्डार खालामदोंमोन आरोना गामिनिनो बेनि थाखाय हेबगासिनो नै पार्पल कालार आरो व्हाइट कालार नांगौ होननायखाय हेबना होगासिनो एक्चुअलि बिनानावा हेबो टाइम मोनैखाय जोंफोरहा बिमाया हेबना होगासिनो आरोना हेल्प खालामना होगासिनो जासिगोनानो बारा गोबाव गैला
बेथिं कुन्द्रि भाजा एवदों बर'नि मा बुङो आं मिथिला जायखिजाया जोंनिथिं इखौ कुन्द्रि होननानै बुङो कुन्द्रि भाजा आरो बिथिं जोगोनार बिजौ आलु लाब्रा ओमफ्राय आरो नै आंनि फिसाजोआहाय एकदम लिपस्टिक गोजा लगायनानै नै माबायसा मबाइल नायबाय थादों आंनि लिपस्टिकखौ माला माला लानानै इदि गोजा लगायनानै थादों पात्ता मोनाखै आरो गावनि गुस्थिनिसाय लिपस्टिक लगायनायासो बांसिन जादों आरोना लिपस्टिक लगायनायासो बांसिन गिदिर नुदो नायनो हागोन माबायसा स्टाइलनि माने मबाइल नायबाय थायो आंनि फिसाजोआ ओरैबायसा आथिं थिखांलायनानै नै गुस्थियाबो ओरैबायसा गिदिर जकार बायसा फोनना लादो आरो जकारफोरा जेरैहाय मोखाङाव गुस्थियाव फोनना लायो इदि फोनना लादो आरो एकदम खालि मबाइल मोनबा माने एख' नाङा इनो आथिं थिखांलायनानै दानिफ्रायनो मबाइल नायनो गोरों नै आंनि फिसाजोआ ओरैबायसा मबाइलजोंनो बेस्थ'था थाबाय थायो आरो दिनैनि भिडिअ'आ बेसेबाङानोमोन जेबो बुंनो लागाबो गैया खालायनो लागाबो गैया जायखिजाया जिखिनि हायो बेखिनिखौनो आङो दिन्थिनो नाजाबाय आंनि भिडिअ'खौ जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला प्लिज अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ बेसेबाङावनो फोजोबनोसै आङो